आफानि न'आवहाय आफाया जे हांख्रायनायनि गेजेरजों दिनै जोंनि बर' माहारिनि बुंनो थाङोबा बिटिसिनि बायहेरायाव बर' कसारि मोनसे गावारि खुंथाइ मोनबाय बेनिनो आंनि मावथिफोर फैदों आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै टिम फ्राय जिल्लानि दैदेनगिरिफ्रानो सफैजोबदोंआनो आरो लोगोसे आफानिनो न'खरनि मानसिफोर बिदा फंबाय बिनानावफोर बा सोमोन्दोनि मानसिफोर बाहाय दिनै सफैजोबदों आरो गुबैयैहाय खाग्राबारि गामियाव आफाया दिनै न' बेखेवनायजों लोगोसे मोनसे खाबुखौ आं लाफादों सरजाबफानाय जादोंमोन बे खाबुआनो जाहैबाय आंनि सुजुनाय मेथाइफोरनि अडिअ केसेट बेखौ बेखेवफानो होननानै आङो बावहाय खाबुखौ लानाय जादों आरो गुबैयैहाय बे खाबु लानायाव बुंनो थाङोबा आङो दहायनो बुंबाय आंनि स्पिचआव ओंखायनो आं आरो बुंबावनांगौ बायदि मोना थेवबो आं नोंथांनि सोंनायाव दायनैसो बाथ्रा बुंगोन गुबैयैहाय आफाखौ बिथा खालामनानै आंनि नैबे स्टेजसिम सफैनाय दिनैनि थासारिसिम दिनैनि बे हालोदसिम आफायानो आंनि मोनसे चर्स बुंनांगोन फुंखा होननांगोन सोरजि फुंखा बुंनांगोन आरो बड'फानि बर' फरायसाफोरनि जि मोनसे सोमावसारनाय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि दैदेननाय जि सोमावसारनाय जादों बेबो आंनि मोनसे चर्स बेबो मोनसे आंनि इन्सपिरेसन थुलुंगा बड'फानि जि मोनसे मोन्थोर बा जोंनो होलांनाय जि सानस्रिफोर बेजोंहाय बर' हारिखौ गादबजानाय नासयजानाय गुबुनजों बिदिनो नेवसिजानाय बे मोनसे हालोदनिफ्राय बासायनांगौ बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो दावगाहोनानै मोनसे गेरेमसा हारि दानांगौ मोनसे मोन्थोर बे मोन्थोरखौ बिथा खालामनानै जों खामानि मावबोदोंमोन बे खामानि मावबोनायनि गेजेरजों बर'फ्रा दिनैसिम मोनथाम सुक्ति जाबाय गोरोबथा जाबाय BSC सुक्ति 1993 मायथाइ 20 फेब्रुवारि BTC सुक्ति BLT भारत सरकार आरो आसाम सरकार 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि आरो नै दाखालि 2020 मायथाइ 27 जानुवारि बर'नि थामथि गोरोबथा बेवहायबो जोङो बाहागो लाबोबाय जायखि जाया नुनो मोनबाय जोङो बर'फ्रा दिनैसिम मोनथाम गोरोबथानि गेजेरजों दिनै BTCनि बायहेरायावबो मोनसे अट'नमास काउन्सिल जों मोनबाय बे अट'नमास काउन्सिलनि मुङानो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेनिनो जोङो साफा बिबानगिरि आंना हनै EM बिथाङाबो सेराव गसंनानै दङ दा गोजोनथाव बाथ्रा बे आं बेखौ गोजोननाय मोनो आङो नाजाबोदोंबो आरो आंनि जि मोनसे सोरजिनाय थुनलाइ फोथारावबो मेथाइनि फोथारावबो बे मोननै सर्सखौ आं बुंनांगोन मोनसेया दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो मोनसेया आफानि अननाय आफानि आंनो साया सायख्लुम होनानै आंखौ नैबे स्टेजसिम लाबोनाय आफा गैयामोनबा नैबे स्टेजसिम आं फैया आं जेबो गैया माने लामा ससेयाव आं आन्दायबायमोन बे सैथो बाथ्रा मानोना सम मोनसे फैदोंमोन बे समानो गिलु बालु आंनि थाखाय खैफोद गोनां जाबोबायमोन दैबाना फैदोंमोन 1982 मायथाइयाव आं कलेज फरायनाय समाव बे समावहाय रांखावरिनि आंखाल जाबायमोन जोंहा न'खरा बायग्रबलांबायमोन जोंनि न'खरनि हालोदनि बायग्रबनायनि थाखाय आं कलेज फरायनाय समाव आंनाव अनसुंथाइ फैलामोन बा आङो जि मोनसे रां लानानै लजिङाव थानांगौ लेखा फरायनांगौ बे खाबुआ गोमाबायमोन आंहा बे समावनो आङो आफानि अननाय मोनबोदों पिइउ फाइनाल होनाय समनिफ्राय बुंनो थाङोबा आङो आफानिनो अननाय बेखौ आं मोनबोबाय आरो बेजोंनो आङो बे जायगायावनो थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिखौबो आं मावजेनदों माने सोमावसारनायनि बर'फ्रा रायजो नागिरनायनि ABCD आङो सोलोंजेननो मोन्दों बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा दा ओंखायनो आं बुंनांगोन बनगाव बे दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौबो दिनैबो गोसोखाङो आरो बे दख'रा बर' फरायसा आफादानो आंनि आलादा हादोर बिनायनि आगान होजेननायनि मोनसे बिन्दो बेनिफ्रायनो जागायजेनदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा दा बेजों लोगोसे दिनैनि बे आफानि जि मोनसे हांख्रायनायनि गेजेरजों न' बेखेवनाय आरो मेथाइ बेखेवनायनि जि मोनसे हाबाफारि फैबाय बावहाय
आङो आफाखौ मोजां मोनो, गोरबोजों मोजां मोनो। आंगोनि बिफा, आंगोनिबो आंगो आं सानो। आफायाबो आंखौ अनो, फिसा असे बायदि सानबोदों बा खांबोबाय आंखौ, गोदान जिउ होबोबायखौनो आं बुङो। ओंखायनो गोदान सोरजिगिरि होननानै आङो बिमुंबो होनानै खन्थाइबो लिरबोबाय। मेथाइआवबो आं दिनैहाय बेखौनो फोरमायबोदों, खोन्थाबोदों, मुलुगनि सुबुं समाजजों खोन्थालांनो नाजादों। दिनैनि मेथाइनि गेजेरजोंबो बेखौनो फोरमायनो नाजादों आङो। बाहायबो रिंखांदों जे आफानि अननाया। गुबुन फिसा जानो हागौ, गुबुना जोनोम होनाय फिसा जानो हागौ, अब्लाबो आफाया जि अननायखौ होदों, बे अननाया मोनसे जारिमिन जानानै थाथों होननानैबो बेखौबो मिजिंथिनाय जादों। आरो बेखौबो आरो आं बुंदों मेथाइआवहाय, आफाखौ अबंगसायानो आंनो हरखानाय होननानैबो आं फोथायो। माने इसोरनिनो बावहाय गेलेहोनाय, इसोरनिनो गेलेहोनाय दं बावहाय। इसोरा आंखौ आफाजों लोगो मोनहोनाय बा आफाया आंजों लोगो मोननाय, बे इसोरनि गेलेहोनाय, आं बेखौ फोथायो। आरो बेखौ लोगो मोनहोनाय गुदियावहाय आं बुंनांगोन इसोरनिनो बिदिनो मोनसे